Gwrwnthi, Roniखौ सनापुरि मार्केटाव नुदोंमोन? नंमारगौ ने खोथाया? नुमारदोंमोन ने रनिखौ? औ नुमारदोंमोन आंनि लोगो सासेया बुंदों बे रनियानो। माब्ला नुदोंमोन माब्ला? मैया नुदोंमोननो। मैया नुदोंबा होमबा बियो दिनैबो दं जानो हानाय। दे होमब्ला दोनथ'लाय, आं थांगासिनो सनापुरि मार्केटसिम। हे गड, प्लिज हेल्प मी। आं जेन रनिखौ लोगो मोनो सनापुरि मार्केटाव। रनिया जेन बेयावनो दङ दे, आं जेन बेखौ लोगो मोनो। वाव, मा एसे समायना बे बागाना नोंसिनि नामा सिखिरि? इट्स अमेजिं, समायना थालिर बागान। नों बायदिनो समायना। आं समायना ओंखाय? समायना, नाथाय नोंनि बाजैनिख्रुइ समायना नङा। मा जाखो? बेनिखायनोथ' बुंदों आङो। आं बुंबायानो माथो, थालिर बागाना जेरैबायदि समायना नोंबो बेबायदिनो समायना। थालिर बागाना समायना जायो आरो? बेनोथ' आरो बेबायदिनो बुंनांसिगोन। नोंनि लाइफआव सोरबा सिख्ला दं नामा? सिख्ला? सोर सिख्लाब्रा? मानो? आंनि मेगनाव मा नुयो नोङो? मा नुयो? सिखिरि, बाजै नों? सनानि माला। मामोन बाजै? मानो फैदों बेयाव? मानो फैदों माने सोरबा नोंनि लोगो फैदों हिमाश्री। बाजैयाबो खेबफ्रोमबो डिस्टार्ब होफैबाय थायो माबा। आं आंनि गोसोनि खोथाखौ बुंनो नागिरदोंमोन दानसोरांनि सिगाङाव। बे हिमाश्रीयालाय मानो फैदों दा समावलाय, बेबायदि समाव? आं मिथिया, नोंखौ जायखिजाया नागिरफैदों। आं बेनिखायसो नोंखौ लिंफैबाय। खाथियावबा आरो बांसिनसो समायना नुयो। बेबायदि माब्लाबा जुदि सम मोनगौमोन आं बेखौ खाथियावनो नायबाय थानायनि। नायबाय थागौमोन आं अहाजासे आंनि सनानि मालाखौ। एसेबां समायना। बे दानसोराङा बाजैखौ मानो बेबायदि नायबाय थाथारो? आंखौ माथो बेबायदि नायानो बियो। बाजैखौ मानो इसेबां नायथारो बियो? दानसोरां! औ मा? नों बाजैखौ नायबाय थायो माथो, समायनाथार नुयो नामा नों बाजैखौ? है मा बुंखो नोंलाय? आइलाय समायनायालाय समायना नोंसा बाजैया। समायनाखौलाय समायना बुंनांगोन आरो ने? आंनिख्रुइबो समायना नामा? समायना होनना बुङाबा दा दायसो नांगोन। नोंनिख्रुइथ' समायना, माने नों बिनिख्रुइ समायना थर'। नाहाय बियो गोजा मोथांथांनो एसेबां गिदिर बक्सआव मा खालामनो नागिरदों? बेखौलाय अबाव लांनो नागिरदों? मैया बुंनायालाय माथो जाखो? बे लबन मास्टारनि फिसाजोनि हाबा जानो थानो नागिरदों आङो। बेनिफ्राय मा बे गोदोर बक्सआ बे मा बियो? मा गिफ्ट बियो? मा प्रेजेन्ट बियो एसेबां गोदोर बागसाव? एसेबां गोदोर बुस्थु, एसेबां गिदिर प्रेजेन्टखौलाय होनोलाय मानो दरखार? आयौ, मानो एसेबां गोदोरखौलाय नांगौ होनो? मा जाला माला बुंबाय थायो, एंगार माबाफ्रा। नोंहा बेसे दामनि बुस्थु बियो? मा जिनिस बियो? बुङा मानो? गिफ्टलै दावरावसिन गाख्रबसै। मा जिनिस दङ, मानो नांगौ? बायदों आरो माबा मोनसे। फाग्ला हौवा, बेसे दामनि मा दङ बेयाव? बेसे दामनि बुस्थुआ? दामनिथार नामा? दामथारनि नामा? एसेबां दामि गिफ्टखौलाय होनो लागा मानो दरखार? सोरबा मास्टारनियानो जा मायानो जा, माने एसेबां दामि बुस्थुखौ हैनांगौ जाखो? मानो बायनांगौ बेखौ? बांद्राय दामनि नङालै, जाम्बि हिनजाव लामा सामा बेयाव दिस्टार्बनो। एंगार, बेसे दामनि बुस्थु बेलाय? 500 थाखानि बुस्थु लादों आङो। आरो लासिं सिंनो बे मास्टारा आंनि लोगो। बे मास्टार लोगो बियो बेबायदि होनो हायो नामा खम दामि बुस्थुफोरखौ? बे 500 थाखानि एसे माबा लादों आङो, गिफ्ट लादों। बे माबा ग्लासनि माबा खांसिखुरि ना मा बेबायदिखौ लादों। मा 500 थाखानि गिफ्ट लादों नोङो? हे खाफाल जालाहाय नोंजों। 100 थाखानि होबानो जायो बै ग्लासनि खुरिफोरखौ। 50 थाखा 100 थाखाफोरावनो बेबायदि एथ' मोजां बुस्थु मोनो। सोर मिथिगोन बेलाय? सोर मिथिगोन नोंखौ 500 थाखानि बेबायदि बुस्थु होदों होननानै? एथ' माखासे गिफ्ट होखायो हाबाफोराव। नोंखौ होदों नालाय माबायसा मिथिदो? 500 थाखानि एथ' दामनि जिनिसखौनो बायना लाबोदों बे जाम्बा हौवाया। दोन आंनाव लाबोना दोननाय बै 100 थाखा नामा, बे 50 थाखानि बै गिफ्ट दंखायो आंहा हाबायाव होनो होनना लाबोनाय। बेखौ होनो हागोन, बेखौ दोन, आंहा लाखिगोन। आंहा एथ' 500 थाखानि बे गिफ्टखौ होनो लागा दरखार गैया। बिदि जायो नामा सोरबा? हर आंनो हर आङो मालाय मानसिनि एथ' 500 दामनि जिनिसखौ 500 दामनि गिफ्टखौ होनो नांगौ आंहा खांसिखुरि गैया। मानसि फैबा आलासि फैबा साहा होनो माबा होनो ग्लासनि बुस्थु नांगौ आंनो। हर होआ आङो। जालालै बे हिनजाव सासेजोंबो।
बे लामायाव लासिंसिं मानसिफोरा नुबा मा सानगोन बोरै एंगार थांसै आङो होखाया आङो ये मालै बियो लाग्रा बिसोर दै जारलालै बे सासे हिनजावजोंबो हर होनना बुंदोंना आङो खिबाबो मोना नोङो बे बुस्थुखौ मोनला नोङो से माबायदि मानसि मारलै बियो खर' मेलेम जेबो गैमारालै बियो दा माखौ लांनांगौ जाखो आङो नों आखाइनिफ्राय बेबायदि सेखौ गारबाय गिफ्टखौ होनाङा होननानै बुंदोंआनोथ' आंनाव लाबोना दोननाय दंखायो बे खम दामनि सेट बे 50 थाखा मानि मोननाय बे खुरैया बेखौ हैथां र' लाबोनि आङो नोंनि बे 50 थाखानि बे सेट खुरैया बेखौ होगोन आङो लास्टिंसिं थां लां नाङा रे 500 फैसाखौनो होगोन आं नोंनि खोथा बेयो 500 फैसा होगोन नोङो हो मोसौ दामब्रा 500 फैसा होगोन नोङो दे होनाल' फै नोङो हाबायाव 500 फैसा होनाल' फैनाय नोङो हरनि बोथिसेखौ मोनजाखाया नोङो फैल' नोङो ओंखाम संना होखाया आं नोंनो 500 फैसा होना फैखाबा थां होना फैनाय नोङो माबायसा होना फैनो हायो मिथिखा मोनजाखाया नोङो साला बार'नि बिरना फैनाय बायदि मोनदों बियो फैसाखौ फाग्लामोन नों एथ' दामि बुस्थु मालायनो बे गिफ्ट होनो हाबायाव हरखानांदों होथारा आं बाजै मा एसेबां खामानि मावथारो नों बाजै बेखौनो खामानि बुंबाय आरो बेफोरखौलाय मावखायो बाजै खामानियालाय खामानियानोसै एसेबां खामानि मावबाय थायो आं नुखाबाय थायो बे न'खराव नोंसो बांसिन खामानि मावथारो बाजै एसेबां समायना आखाइजों मा एसेबां गाज्रि खामानिफोरखौ मावबाय थायो बाजै दानसोराङा मानो बेबायदि रायज्लायो बाजैजों बाजैखौसो नायखोमाबाय थायो बे बाजैखौसो रागा जोङो आङो बिनो बांद्राय देखायो बांद्राय मोजां बायदि खालायनानै देखायखायो जोंहानि न'नि मानसिफोरनि सिगाङावबो आइ बाबामोननि सिगाङावबो आबैनि सिगाङावबो गावखौनो बांसिन मोजां देखायो बेनि थाखायनो आंहासो गाज्रि जानांगौ जायो बेखौसो बयबो मोजां सानो आंखौ आरो गाज्रि सानो खामानि मावा बादुलि होननानै दा बिबो बिखौसो बाख्नायनो फैदों खामानि मावसै बाजै होननानै आंनि मावनायखौ हले रावबो नुवा बाजै नों मुगैया नामा नों एसेबां बे गोबोरखि गोरानखौनो दांदों मुगैल' मोना नोङो बाजै नोंथ' एसेबां समायना नोंनि आखाइया दांनोनो समाया बे माबाखौ गोबोरखिखौ नंगौ नामा नोंबो जाद बुंनानै एदावनो हाबाय थायोदे आरो सिखिरिया बेनिखायनो बुङो नोंखौ फानिथार होननानै नोंनि बाथ्राफोरखौ हमनोनो हाया मा बुङो बाजै मैं दिल में आता हूँ दिमाग में नहीं मा जेबो नङा खोबा मिनि रायज्लायसिदों दानसोराजों रायज्लायाबा जाया मा फानि बाथ्रा बुङो बिलाय गावहासो रायज्लायनो मोजां मोनो खोमा बेनिखायनो ख्लाब बिजों रायज्लायबाय थायो बे बाजैखौबो रागासो जोंग्रा जाबाय आङो बांद्राय माहान सती साबित्री बांद्राय बयनिख्रुइबो मोजां अनसुलि जानानै देखायो बे आदा गुथालखौबो सैलासो आङो अबाव दंहैबा फैयाबो मायाबो हाबाबो खालामफैया बे हिनजावखौ लाबोना दोनफैनानै बिनि थाखाय आंहासो रायजाबाय थायो खामानि मावा होननानै आंनि मोजांखौ रावबो नुवा बिनि मोजांखौसो नुयो दाबो नुवाखै बिजोंसो टाइम पास खालामबाय थादों एसे रायज्लायनो आं दानसोराजों होनना सानब्ला बे बाजैजोंसो रायज्लायबाय थायो बिबो दानसोरांखौ रागा जोंना मा जानो दानसोराङाथ' बेबायदिनोखा फानिखा बियो बेबायदिनो माबा बुंनानै मिनि होबाय थायो मानसिफोरखौ नाथाय बाजैयाथ' मिथिनांगौना एसे लिमिटाव थानांगौ सेंग्रा मोनबानो रायज्लायगोन नामा बेयो मिनि हाथाय देखाय बाजै नोंखौलाय आदा गुथालालाय अनोना अनामोन अनो बिनि बायदि अनसुला मानसि आं जिउआव लोगो मोनफेराखै बिराद अनखायो आंखौ बियो आंसो बांसिन अनगोन नोंखौ जाम्बि सनानि मालासो नों आंनि मा जेबो नङा बाजै माने आंनि मदद नांगौ नामा बाजै नोंनो मदद नाङा दे नाङा आगै अख्रां नै नाय नोंनो मा लाबोदों आङो बल आंनि नामा बय आंनो लाबोदों औ आगै राजा नोंनो लाबोदों आङो वाह दा लोगोफोरनो देखायनो हासिगोन आंना बल दङ होननानै लोगोफोरल' नङा नोङो मोजां मोनना बेनिखायनोसो लाबोना होफैदों आं बेबायदि होननानै खेलाय थिनबाय थानाय नङा आब' गेलेनोथ' नांगोन ना नङाबा आं माबायदि फुटबलार जागोन जेनेबा फुटबल गेलेग्रा माबायदि जागोन आं दानिफ्रायनो गेलेबासो जागोन बेथ' नंगौ राजा थेवबो नोङो स्कुलावबो थांनांगोन ना नों फरायनोबो नांगोन नोङो फुटबलाव गेलेनो रोंना मा जानो नोंनो फरायनायखौबोथ' नांगोन ना आब' होनबा आं दा लोगोफोरजों गेलेनो थांसै फुटबलखौ थांनो मोनगोन नाथाय नोङो मोनसे आंनो सोंनायनि फिननाय होनांगोन मा सोंनो आं गासैखौबो हाखागौ बा एसेबां फरायना नोङो नों आंनि फरायनायखौ नुवासो आं फरायखायो
आरो आङो बारा फरायाबाबो स्कुलाव सारमोना फोरोङोना बेयावनो गोसोआव थाखायो आंहा। बा नंगौ बिदिब्लाथ' मोजाङानो। आगै सना नों स्कुलाव मानो थाखैमोन जेनेबा आं दुखु मोनो आगै नोंखौ मोजाङै थानायखौ आंबो मोजां मोनो। नों बेबायदि रंजा खुसि थाब्ला आं मोजां मोनो। फुटबल गेलेनाय लोगोफोरजों गेलेनाय फरायनायबो बेफोरखौ गासैखौबो लोगोसे लांफानांगोन ना आगै। नों मानो स्कुलाव थाखैमोन? नोंलाय माथो होनबा बुंबाय थायो माबा फरायना साख्रि मावनांगोन गोजानाव थांनांगोन अब्लासो गिदिर मानसि जागोन। नों माबा माबि बिदि बुंबाय थायोलै फरायनांगोन साख्रि मावनांगोन गोजानाव थांनांगोन बिदि बुंबाय थायो। आगै बेथ' नंखागौना। नों न'आव थाबाय थाब्लालाय मा खालामनो? न'आव थाबाय थाब्लालाय नोङो न'नि खामानिखौनो मावनांगोन, हालेवना जानांगोन, दुब्लियाव थांनांगोन सान्दुं गोसायाव। फरायनानै मोजाङै रिजाल्ट खालामब्लासो नोंखौ मानसिफोरा सनमान होगोन नोंखौ, आरो नोङो साख्रिबो मोनगोन, मोजां मानसि गिदिर मानसि जानो हागोन फरायब्लासो। बेनिखायसो बुङो आङो। नोंदि गोजानाव थांनांगोन होनना बुङो ना, न'नि मानसिफोरनि गोजानाव थांनांगोन होनना बुङो, बेनिखायनो थाङा आं स्कुलाव। राजा बिदि नङाना, खोथाया बिदि जायो नामा? आं गिनाय मोनो। आंहा ओरैनोबाबो आइ बाबायाबो आंखौ गालांदोंमोन, थैलांदों आइ बाबायाबो। आरो दा आं देरबा नोंसोरनि गोजान जाना थांनांगोन ना, आं रावखौबो मोननाय नङा, ओरैनो रावबो गैखाया। फरायनानै मोजां साख्रि मावनो गोनां जाबा गोजानाव थांनांबा आं सोरजों थागोन? आंथ' नोंसोरखौ मोननायानो नङा। स्कुलाव थांबाय थाबा मोजाङै फरायब्ला दस' गोजानावसो थांनांगोन साख्रि मावनो नोंसोरखौ गारनानै, बेनिखायनो स्कुलाव थाङा आं। बिदि जायो नामा जाम्बा? राजा बिदि नङाना, मानसिया मोजां मानसि जानो थाखायसो फरायो। नों आरो गाबबायबो थायो गुमैया गारलांबाय गोजानाव आंखौ होननानै। नोङो गुमैखौ गोसोखांना गाबबाय थायोना, आं मिथिगौ। गुमैया गोजानाव थांनायखायनो नों गाबबाय थायो। बेनिफ्राय आंबो जुदि नोंनि गोजान जाना थाङो नों गाबबाय थागोन, बेनिखायनो आङो नोंनिफ्राय गोजानाव थाङा होननानै स्कुलाव थाङा, ओमफ्राय फरायाबो। आय राजा बिदि नङाना आगै, बे खोथाया गुबुन, गुमैनि खोथाया गुबुन। आरो नोंसा गुमैया जा साख्रियाव थांदों, आं नोंखौ बेबायदियावथ' थांनो होआखैना, बेनिखायनो आं नोंखौ मोजाङै फरायनो होदों, जाहाथे बेबायदि साख्रिखौनो मावनाङा जायो। मा साख्रि मावबा बेबायदि थांनाङा गोजानाव? बेबायदिनो गोबां साख्रि दंना राजा, न'आव थानानै जेनेबा गोजानाव थांनाङि आरो बेबायदि हाग्रा बंग्रायाव थांनाङि। नोंसा गुमैयाथ' हाग्रा बंग्रायाव थांनायखायसो बे माने मा बुंनो आरो, बेफोरखौ रायज्लायनांला दे। नों खालि नोंनि फरायनायखौल' गोसो हो। जायखिजाया नों ओरैबायदि मोजाङै फराय जाहाथे नों खैफोदाव थांनाङि जायो, खैफोद जायगायाव गासै जायगायाव थांनाङि जायो। गोबां साख्रि दंना बेबायदिनो मोजां मोजां साख्रि। आं साख्रि मावा दे आब', आं फुटबल गेलेग्रासो जागोन। औ बेनोथ' देनाय, थेवबो नों फरायनांगोन ना। फरायगोन ना फराया नों मोजाङै बुंनाय। नों स्कुलाव थाङालासिनो बेबायदि थानाङा दे। फरायगोन मोजाङै। बेयावनो हर थानोसै आं दिनै। बे मन्दिरावनो थानो मोजां मोनदों आं, रावबो गैयाबो स्रि स्राय, आरो अखा हाब्लाबो बेयावनो थानो मोजां जागोन। अखा मोफ्लामनाय बायदिबो जाबाय थादों। बेयावनो थानोसै दे दिनै हरसेखौ। दिनै उदैयाबो बुंखानानै दङ आंना। बे मालाय आब्दुल खुरायाबो न'आव दङ, थांबाय बिया, फिसाला दङनो। आंहालाय न'आवबो गैला, बेयावनो थाथ'नोसै दे आरो। ओरैनोबाबो आं अघरिसो जाबाय। आंहालाय रावबो गैला, ना बिमा दङ ना बिफा दङ, ना आंहा न'खरनि सोरबा फेमिलि दङ, रावबो गैया। आंनि गोसोआव रावनिबो जायगाबो गैला, आरो आं हारसिंसो। आंनि गोसोआव रावनिबो थाखाय जायगा गैला, आं हारसिं थैलांगोन। अननाय मोजां मोननाय न'नि मानसि, बेफोरो आंनि जिउआव जेबो जायगा गैला। बेबायदिनो थैलांगोन आं सानसे। थैनायखौ मा गोब्राब सानदों नामा? जेबो गोब्राब नङा। आंलाय दा भिखारिसो जाबाय। भिखारि मानसियालाय मा, मोजाङै मोनजायाबानो थैलांगोन, आरो बे जिउनिफ्राय आंहा अरायनिबो थाखाय उदां मोनगोन आं जेब्ला थैयो। बे जिउआव आंहा जेबो थांना थानायनि आसाबो गैखाया, आरो खालायखायाबो आं। माब्ला बे जिउआ जोबलांगोन बेखौसो नेनानै दङ आं। डाक्टारा बुंदोंमोन मेगननि ट्रिटमेन्ट खालायबा आं हामगोननो। नाङा आंनो हामला, जेबो नांला आंनो। थाया आङो, थालानो आं बे जिउआव, थांना थानोनो गोसो गैला आंहा। ट्रिटमेन्ट लाबादि हामगोन होननानै बुंदों। मानिफ्राय ट्रिटमेन्ट लानांगौ आंलाय? मानिफ्राय ट्रिटमेन्ट लानांगौ? सोर दङ आंहालाय आंखौलाय ट्रिटमेन्ट खालायनो? सोर केयार लागोन आंखौलाय? अबाव फैसा मोननांगौ आंलाय?
बेखायनो नाङा आंनो आं बेबायदिनो भिखारि बायदि गोग्लैना थागोन खना मोनसेयाव अबावबा मन्दिरावनो था बाजारावनो जा सोरहानिबा न'आवनो जा अबेबा लामायावनो जा बेबायदिनो खना खनला गोग्लैना थागोन आरो जेब्ला सम फैयो इसोरा गावनो बुथारना लांगोन